थान्दै जथाय जे मावखुलि बादा बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बेखौहाय खुंनो जोङो गसाइगाव जिल्लानि गसाइगाव दख'रानि सिङाव थानाय बिनाकाटा दालाइसा आफादनि सिङाव बिनाकाटा एमइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराहाय खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारिनि लोब्बा लाखिनानै रायजो राजा मा मेसेज हरगोन? बे बेखेवनाय हाबाफारिजोंहायनो आङो जोंनि जे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोर बेखौ मोनथिनो सानदों जाहाथे जोङो क'क्राझार जिल्लानि जे 57थि खुंथायखौहाय रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां मदद खालायनानै जाहाथे बे खुंथायखौ साक्सेस खालायनो हायो बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोनहा माबायदि खुंलांगोन होननानै मिजिंथिदों? जोङो जे आरसि कमिटिनिफ्राय जोङो गोसो मोदोम जिउ होनानैहाय जाहाथे बिनाकाटा ओनसोलखौबो जोङो मोजाङै मोजां नाम लाखिनो हानाय बायदि गोसो बोलो होनानै जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामनो थियारि जादों। बेखौनो आङो मेसेज हरनो सानो जोंनि बिनाकाटा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो जे जोंखौ हेफाजाब होगोन आरो मदद होगोन होननानै आसा खालायनाय थाबाय। मानो होनोबा एबसुवा हारिनि सिनस्रि बेनि थाखायनो जोङो दोल जेबो बासियाबालायनो बयबो जों बिनाकाटा ओनसोलनि मेलेमजिबि बुद्धिजिबि रायजो राजा गासिबो रायजो राजाफोरखौनो हेफाजाब होनानै जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो थाखाय बिथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय आरसि कमिटिनिफ्राय।